ओइ बिबार नों मानो गाबो? खोनाबायना आंनि रायलायनायखौ बिबार? ओइ बिबार। बिबार आब' अनामिका होनना बुंदों दासो खोनाबाय आदा आदा मिनिबाय ना बिबार ओइ मा ओंख्रि जानाय? मा मैगं जालाना फैखो नों बिबार? मा मैगंजों जालाखो? मा ओंख्रि जाखो बिबार? ओइ सना बिबार। आब' अनामिका मेगन नुवाखै खोमा आंखौ होनना नुवाखै बारा आं मिथिला दै खोमा। ओइ बिबार नै माबा जोंना जोमाव फैलायबाय आरोना जोमावा गोजाव मालै बे जाव मालै बे नामा ओइ जोमाव नों मानो गाबखो?
माबा बिबार भइस माने आङो रायज्लायखायाखै बिबार माने मोनाबाय नालाय माने भइसखौ अफ खालामदो आरोना आंबो नोंसोर कमेन्टखौनो गेलेगोन बिबार आं माने भइसखौ अफ खालामदो आरोना ओमफ्राय कमेन्टखौनो गेलेगोन आरोना आं नोंजोंबो ना भइस होनांगौ नामा जोंना हेलौ नाना दिदाया हेलौ मोदायालाय आं बिबार नांदों नायदिया 5 लाइक दान थेंक इउ स माच ओमफ्राय लाइक होना होदो बेनिफ्राय दादा सनजित भइस गैया नामा होनदोंना बिबारा खोनाना खोनायाखै आंनि भइसखौ बिबार आं माने भइस अफ खालामदों मारै दं आगै होनदों दादाया बिदा मोजां दङ बिदा नोंनालाय माथो खबर सबर गैला बिदाया लेभेल जाथारबायलै आंनि एलेबा एसेबो फैला दाना बुहुत लेभेल जाबाय मा मोनखो आयु मोदायसो आं गियोलै लाइट आउट आरोना ओमफ्राय दादाया मा बुंखो गामियाव सोलाबाखै आगै दाना अके ओमफ्राय बिबार आगै मा ओंख्रि जाखोनो बिबार आगै दे बाजैनो अनामिखाया मेगन नुवालै मेगन नुवा हराव लोगोफोर मेगन नुवा ओमफ्राय जोंना सोराङा लाइक दान थेंक इउ स माच बिबारा मा बुंदों दादा सनजित भइस गैया नामा होनदों बिबारा आंनि भइसखौ खोनाना खोनायाखैलै बियो बिबार आंनि भइसखौ खोनायाखै नामा नोङो ओमफ्राय जोंना एसे मा बुंखो माबा एसमिथाया बुंबाय हाय हेल' ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया अनामिखाया बुंबाय आगै बिबार सोराङा बुंदों सोर ना आं माने टुगेदार माबा टुगेदारसो लांबाय दोननायदो आरोना बिबारा बुंबाय जोगोनार दाउ होनोलै जोगोनार दाउ मासे गोथाव जायो बिबार मोनालाय बिबार अनामिका अन मा खबर रायजोफोर होनना बुंबाय नै सोराङा मोदायासो आं खावनानै लायगोन होनदों अरन भइस हो दे दादा होनदों भइस माने मोनागौ आरो बोरै भइस होबावनो ओमफ्राय ना अके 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 दे कमेन्ट खालाम दे बेनिफ्राय बिदिबा बरिं नाङो अके बरिं नाङो दे लागाय दे बिबार
ओंख्रि जाखो संजे मा ओंख्रि नालै नाजों आलु नाजों आलु कलेजनि लेक्सार बा मा मोजां फरायथाराब्रा होनदाना सोरा मोजां फरायदों दे मोजां फरायदों सोरां आब' सोरां आब' लेम लायाखै नामा लेम कारेन्ट दंना गैया कारेन्ट ओमफ्राय जोंना मोजां नाय कमेन्ट होनना सोरां आब'आ गैयालै आब' मेगना जाला आबो मेगना जाला दङ नामजादा ओमफ्राय दे उन्दुदो होनबा आरोना दे आं माने अनलाइन दोनगोन आरोना सोरांजासे दोनगोन आं दिनै रावबो थाबाबो थायाबाबो लोगोफोर अनोब्ला अन दोनना होदो दे दासो खोनाबाय दादा अके बिबार अन अके खोनाजोबगोन लासैनो खोनाजोबगोन आरोना आब' अनामिका मा ओंख्रि होनना बुंदों ओमफ्राय अन दोननो हाया लाइट थायाखै होनदों अके बारा फन हेलिटेन जाबाय थानो नाङा बाजै अनामिका मोदै गगोन होनदों ओं मोदै गगोन अखा बोथोर ना होनना अके अखा बोथोर ना अके दे कमेन्ट खालामना हो दे कमेन्ट दे कमेन्ट खालामना हो दे अनामिकाजों कमेन्ट गेले अनामिकाजों औ दादा आब' दादा दे अके खोनाबाय थागोन दे मा होनदों टु नाइट नामा ब्र टु नाइट ब्र टु नाइट ब्र अके ब्र आंबो नै स्टार्ट खालामनोसै लागावना हो ब्र लागाव
कमेन्ट दादा आं जानला मोनला कमेन्ट हरनोसै दे हरलाबाय जानला मोनला हरबावना कमेन्ट होलाबाय जानला मोनला कमेन्ट होलाबाय जेबो नङा ओइ आगै बिबार मा होनना बुंदों उरला मा खबर होनदोंना जोंना सिमि हेलौ सिमि माइ उरला साला सिमि नोंनि भिडिअखौ नायना होदों आङो नों आंनि भिडिअखौ मानो नायाखै जल्दि नायना हो आंनि भिडिअखौ सिमि जल्दि नायना हो सिमि आंनि भिडिअखौ फुलनो सिमि ओमफ्राय गोरजियाखौ माला लांगोन आंखौ बुं दे आब' अनामिका थांबाय आंनो खोन्थालांनो थांबा खोन्थालांनांगौनो अनामिका अरावनो थामसाब मरा गुड मर्निं अके थामसाब अके बिराद मोजां मोनदों आं लोगोफोर कमेन्ट गेलेनो आरोना कमेन्ट फरायनोबा बरिया लोगोफोर मोनायाव लागावना हो गुड नाइट अके थामसाब मरा थामसाब औ आगै सना बिबार नामदों सोर अन दङ सनजित ब्र नामदोंना अनाथ' सोर दंथाय आं दा बुंनो हाला आरोना ब्र सोर दंथाय आं दा बुंनो हाला आरोना मरा बोलाय थामसाब ने थामसाब मरा नायदोंथ' गाबोन फै उरला नाना अबाव थांनांगौ आंलाय अबेयाव गाबोनलाय अबेयाव दादा आं जानला मानला कमेन्ट अके जानला मानला हरदे आंबो कमेन्ट फरायला जानला मानला हरदे जेबो नङा जेबो नङा मुझे गर्लफ्रेंड चाहिए ओ थामसाब नित्या क्या हो गया नित्या आंना फैफिनलायबाय अन अके एमावफोराव अन दोनना होब्रा हरसेनो अनोब्ला आंबो मालाबा हेल्प खालामगोन ना नोंखौ दोनना होगोन आंबो जल्दी दे दो गर्लफ्रेंड ओ थम्स अप देखो संगीता है ना संगीता को ले लो बेनिफ्राय अनामिका ऑन मोरा बोला थम्स अप संगीता ने थम्स अप ने बोला मोरा मोरा भाई संगीता बोला है ये मोना बोला अनामिका बाजे अन दोनदो ना अनामिका बाजे अन दोनदो ओमफ्राय सब मोरा है हा ओमफ्राय सिर्फ मैं अकेला पागल हूँ अच्छा ऐसा है क्या थम्स अप इसके बाद कमेंट कीजिए एवरीवन गाइस कमेंट संजीत तेरा गर्लफ्रेंड कौन है बताओ सच में मेरा गर्लफ्रेंड नहीं है रे थम्स अप सच में मेरा गर्लफ्रेंड नहीं है अनामिका ऑन थम्स अप ने हंस रहा है बिबारा टाटांदों ओइ उरला
आंजों गोदान लोगो जानो खिन्थालायना दाना जागोन गोदान लोगोनै एभ्रिवान गाइस सिमी के साथ फ्रेंड हो जाओ सिमी के साथ लोगोफोर कौन नया है लोगोफोर सिमीजों लोगो जा सोर गोदान सिमीजों लोगो जा सिमीजों संजित भाई बोल रहा है ओमफ्राय अनामिका अन बिबारा अन एभ्रिवान गाइस दे कमेन्ट खालामबाय थादो
थैंक यू बीरू सर, थैंक यू राम राम बीरू सर, राम राम, थैंक यू सपोर्ट करने के लिए, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच बीरू, थैंक यू सपोर्ट करने के लिए, ऑन थैंक यू सो मच एवरीवन गाइस। कौन कौन है कमेंट करो, थोड़ा सपोर्ट करो, सपोर्ट।
सर नीना रटना सर, थैंक यू बोलो सर नीना रटना, बोलो सर जी, लो थैंक यू, थैंक यू।